ôi xin học với nhá đi से cầu भाई नहीं से उदालगुरी का भैरवकुंड गाइस आप लोग भी आके घूम सकते हैं। पूरा सारे तरफ पिकनिक स्पॉट है। पिकनिक करने वाला लोग इधर में ज़्यादा आता है, ज़्यादा से ज़्यादा इधर पिकनिक करने वाला लोग आता है। आप लोग को उस तरफ देख सकते हैं कि उधर में भी पूरा पिकनिक कर रहे हैं आदमी लोग। और इस तरफ देखेंगे तो पहाड़ से एक पानी आ रहा है, उधर से पानी आके इधर हिल्स से उधर में देखो। आ सकते हैं पस्टआ ओरैबायदि गिदिर गिदिरखा नै पस्टखौ नायना ला माबायदि गिदिर गिदिर। नाबो मोननो खोमालै बेहाय हा नाबो मोननो खोमा हमना जानांगोन। बेहाय रेस्टुरेन्ट दङ ना नै ओरैथ' पार्किंसो जागोन बायदि मोनदों आं। पुरा पार्किं हटेलबो दङ दा लक्ष्मी हटेल। ओंखाम जाग्रा हटेल गोजा जोबजासे नायनोसै माबायदि बायदि। सिगां आं बेयावहाय फैनाय जायाखै, नैबेथिंहाय फैयाखैमोन, बैथिंथ' फैबाय दालांथिं, नाथाय बेसिम फैयाखैमोन। जोबहैबाय खोमा ओरैहाय गैलाना जोबहैबाय नै लास्ट फैबाय सिमाव गैला जोब्बाय खोमसिबो नुदों। दखानाबो ओरै दंजोबखायो माथो। खमला फाननायालाय हिसाबा गैया। C'est repas, il va repas. जोसा माइरं सोलिबेनदों।
बेसे 120는 주사야. ए लांजानायलाथ' लांजागौमोन बै महायबा लानाय बिसोरो ना फानग्राबो दंदां ओरैनो मालाय अबाव दंमोन दा खाथुन दं माथो ओइथिं दंदां खौ लादोलै मोनसे नै माबा थैसो दा जा अमा जाया दा अमा बेदरा ओरैबो गांथामनो नै 300 300 बेयावबो सालानि जोलै नाया लकेल गोथां गैया दा ओइ अनायलै बेबायदि गोजासो नायानो नै फ्रेश नङालै फ्रेशनिसो The next day. हेल' गाइस फाइनालि जों अदालगुरिनिफ्राय न'आव थांफिननायसै अदालगुरि टु क'क्राझार दा जोङो नै ओंखारबाय लामायाव दङ दासिमबो अदालगुरि मोनाखै बिहावफोरनि न'निफ्राय ओंखारबोबाय आरो ना न'आव थाङोहाय जोङो माबायाव ओंखारदोंमोन 8:15आवहाय 8:15आव ओंखारनानै दायो अदालगुरि मोनहां जाबायानो बारा गोजान गैले अब्ला जों भिडिअखौ नायलांबाय थादो नोंसोरबो लोगोसे नायलांबाय थाब्लानो जाबाय दिन्थिलांनाय जासिगोन स्टार्ट खालामनोसै भिडिअखौ अदालगुरि गलमासक नायना लादो नै तामुलपुर पानेरि अदालगुरि टाउननि गलमासक बियो गाइस बेनो जाहैबाय मोनसे पानेरि रक बाक्सानि तामुलपुर फैग्रा लामा आरो बेयो ना नै साहा बागान ओरैबायदि सोमखोर बांखा नायनानै ला नै तामुलपुर थांग्रा लामा सलिड लामाया ये तामुलपुर का रास्ता है इतना ठाट्टा रास्ता है ये बहुत अच्छा है सुपर रास्ता है साई गार्डन है इधर किनारे किनारे में हेलो गाइस फाइनाली न'आव मोनफैबाय दा गफुरनिफ्राय लानानै इटानगर गफुर सनितपुर लखिमपुर धेमाजि गासैखौबो गिदिंबोजोब्बाय अदालगुरिनिफ्राय लानानै दिनैसो न'आव सहैबाय सानबानि उनाव दा नै न'आव थांगासिनो दङ न'आबो न'आवसो खाथियावनोसै बारा गोजान गैले थ' लोगोफोर भिडिअखौ मोजां नुदोंब्ला ब्लग हगारनायखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामलायनानै होदो गावजों गाव मानो होनब्ला दासिमबो मनेटाइज खालामनो हायाखै मनेटाइज खालामनो हाजासिम साबस्क्राइब खालामनानै होलायदो अनलायनानैहाय बर'जों बर' भिडिअखौ आं बेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों भिडिअ नायनायनि थाखाय जै बर' हारिनि